Hello guys, जोंनि बर' हारिनि आदै मादै आदाबा जोंनि फंबाय बिबोनांमोन आरो लोगोसे आं बर' हारिनि आंगो लोगोफोर आं मामुस प्रकाश नार्जारी नोंथांमोना नायदों बिएम सोदोब चेनेल लोगोफोर नोंथांमोना आंखौ बुंदों कि आदा नों बिनि सायाव भिडिअ खालाम आरो आंखौ रिप्लाइ होनो थिनदों बेनि सायाव जाय मानसिया आंखौ रस्ट खालामदों बेल' नङा सिगाङाव माखासे सुबुंफोरा रस्ट भिडिअ खालामदोंमोन आंनि सायाव आरो आं जेबो साना माखासे सुबुंफोरा आंखौ बुङो कि आदा रिप्लाइ होथार बाट आं सानो टाइम वेस्ट मानो होनोब्ला नोंथांमोना अलरेडि आंखौ मिन्थिखायो आं मा बुङो आरो आं मानि सायाव भिडिअ बानायो माबायदि बुङो बेखौ अलरेडि नोंथांमोना मिथिखायो आरो आं बेखौ जे आं नोंथांमोननि सिगाङाव सनस्लिमफिननांगौनि गोनांथियानो गैया मानो टाइम वेस्ट नङा होमबा जों बिनि बागै जों गोदान भिडिअ बानायफिननो नङा होमबा बेखौ बुङालासिनो जोङो टाइम मोननाय समावनो जों गोदान भिडिअ मोनसे बानायफिननो बाट नोंथांमोना आंखौ बुङो कि आदा नों रिप्लाइ खालामथार बिनि सायाव रिप्लाइ खालामथार नङा होमबा स' नाय लोगोफोर आं बुंनि जुदि सोरबाफोर आंनि सायाव भिडिअ बानायदों बानायनो हो बे माने आंनि एगेन्स्टै थांदों आंखौ मेगन सादों जानो हागौ बाट नोंथांमोनाथ' मिन्थियो कि आं मा भिडिअ बानायदों माबायदि भिडिअ बानायदों बेखौ जे आं नोंथांमोननो फिनै एक्सप्लेनेसन होबाय थानो गोनांथियानो गैखाया मानो होनबा नोंथांमोना अलरेडि बुजिखायो नोंथांमोना आंजों टाचआव दंखायो नङा होमबा नोंथांमोना आंजों कानेक्टिंआव दङ रिलेशनशिपआव दङ नोंथांमोना नायबाय थायो आं माबायदि भिडिअ होयो नङा होमबा स' फिनै जे बेखौ लानानै जे भिडिअ बानायफिननाय टाइम वेस्ट जाया होमबा जे बिथांनि चेनेलनि नामखौबो बुंनाय जाहैबाय आरो बिथांनि भिडिअनि सायाव खालामनाय जाबाय नङा होमबा जोंहा टाइम वेस्ट गैया जों बेलेग आरो बिनि बदलै जों बेलेग भिडिअ आपल'ड खालामनो हाया होनबा नाय थख' दानख' माखासे आंनि बुंनाय सोदोबखौ जे बुंनानै गाव ओरैबायदि कुइसन सोंगोन आरो बिनि गेजेराव ओरैबायदि एन्सार होनाय बेखौ बे आं जाय राव बुंदोंमोन आं बा जाय राव बाहायदोंमोन बे राव बाहायनाया माबा मोनसे कन्टेन्टनि सायाव बाहायनाय आरो बे फुरा कन्टेन्ट होआलासिनो ससे दानख' होयोब्ला बेखौलाय आरो नों मा बुजिगोन नङा होमबा नोंथांमोना अलरेडि नायखानायखा आरो बिनि सायाव फिनै बुंफिननोबो गोनांथियानो गैया जुदि आङो बुंफिननो गोनां जायोब्ला अब्ला आं नोंथांमोनखौ बुजायहोनो बा नोंथांमोननि सिगाङाव आं बुंनानै नोंथांमोनखौ बुजिहोनो आं हायाखैनो होमबा आंनि जेननाय जाहैबाय बिदिब्ला नङा होमबा आंनि जेननायसो जाहैबाय बिदिब्ला ओंखायनो आङो बुङो कि बुंनाया बुंबाय थानो होदों दा बिथाङा आंखौ बुंनानै बिराद गोजोननाय मोनदों बा बिथाङा आंखौ बुंनानै बिराद हेपि जादों अब्ला बेखौ हेपि जानो हो जों जोंनि खामानिखौ मावलांबाय थागोन जों जोंनि खामानिखौ मावनानै जोङो आगान सुरलांबाय थागोन नाय लोगोफोर जाय बाथ्राखौ आं बुंदों बे बाथ्राया गासिबो थख'यै आंनि भिडिअ दङ जाय मानसि इउटिउब चेनेलाव दङ आरो बेयावहाय जाय भिडिअखौ होनाय जादों आरो जाय भिडिअखौ बानायनाय जादों सोरबा रस्ट जाय खालामदों आरो खालामगोनबो जानो हागौ आरोबाव स' बेयावहाय दंखायो नोंथांमोना थांनानै नायहैनो हागोन फुरा स्टार्ट फार्स्टनिफ्राय आं मा भिडिअ आपल'ड खालामदों नोंथांमोना नायनो हागोन जे आं मा बुंदों आरो फार्स्टनिफ्राय मा आङो बेखौ बुंनानै टाइम वेस्ट खालामबाय थानो लुबैया लोगोफोर मिथिबायना नोंथांमोना आंखौ बाट रिप्लाइ खालामजानो लुबैयो बिनि सायावहाय रिप्लाइ खालामथार आरो रिप्लाइ खालामाबाबो नोंथांमोना दुखु मोनगोन साननानै आङो बिनि सायाव रिप्लाइ खालामबाय जे आं जेबो साना मानो होनोब्ला आं बेखौ बुंनानै होफिननोबो गोनांथि गैया मानो होनब्ला आं अलरेडि आं बुंनानै होखानाय दंखायो मा भिडिअ फुरा दंजोबखायो नोंथांमोना बेखौ नायनानै जास्ट खालामनो हायो जे मोजां बुंदों गाज्रि बुंदों बेफोर गासिबो नोंथांमोननि थाखायनो बेफोर गासिबो भिडिअआ नोंथांमोननि थाखायनो बानायनाय जाखानाय नङा होमबा स' नोंथांमोना मोजां मोननायनि थाखायथ' नोंथांमोना आंनि बिएम सोदोब चेनेल जोंनि बिएम सोदोब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै माने गोजौ लेभेलसिम लांगासिनो दङ मदद होगासिनो दङ आरो बिनि दारैनो जों माखासे सुबुंफोरखौबो मदद होबोगासिनो आरो मदद होबायबो थागोन खोनासं लोगोफोर जोंनि थांखिया गोबां गिदिर थांखि जाय थांखिखौ जोङो सुफुंगोन आरो बै थांखिखौ आं हारसिङै सुफुंनो हाया आं ओरैबायदि मिनिनोसो ओंखारो जायफोरा आंनि सायाव रस्ट खालामो बिथांमोना बुजिनो रोङा कि आं मा बाथ्रा बुंदों आरो बिथांमोना रस्ट खालामनानै गावनि चेनेलखौनो इनसाल्ट खालामना लायो मानो होनोब्ला बिथांमोना जुदि रस्ट खालामदोंब्ला बिथांमोना आंनि सायाव भिडिअखौ रस्ट खालामदोंब्ला बिथांमोनखौ बुंग्रा मेरला दंखायो जे आंखौ जाय मानसिया मोजां मोनो बिथांमोना आंखौ हेफाजाब होग्रा आरो बिनि थाखायनो डिलिटबो खालामनो गोनां जायो नङा होमबा भिडिअखौ आपल'ड खालामगोन आरो बिनि गेजेराव जोंनि पाब्लिकफ्रा जे बिनि सायाव बुंसिगोन आरो बिनि गेजेराव भिडिअखौ डिलिट खालामनो गोनां जासिगोन आं बेयावहाय मिनिनोसो ओंखारो मानो होनोब्ला भिडिअखौ बानायगोन आरो बिनि गेजेराव डिलिट खालामगोन नङा होमबा स' नाय लोगोफोर गोबां सिगांनिफ्रायनो आंनि सायाव मेगन साबोदों आं दिनैसिम बर' हारिनि
सोरबा मानसि न'खराव मानसि गोमानाय बा सोरबा न'खराव गावजों गाव नांलायनानै खारलायनाय बिथांमोननि अननाय आरो बिथांमोननि न'आव फैफिननाय बा बिथांमोननि गेजेराव गोरोबथा जाफिननाय बेखौ लुबैनानै आं भिडिअ बानायबोदों आरो बिनि गेजेराव जोङो डनेसन खालामनानै माखासे सुबुंफोरखौबो मदद होबोदों आरो बिनि गेजेराव जों माखासे सुबुंफोरनो डनेसन होनो थाखाय जों भिडिअ फोसावनानै होदों जायखौ नोंथांमोना गोबां मोजां मोननानै सोरबा मदद होदों सोरनिबा बेमार जानाय नङा होमबा सोरनिबा पलिटिकल पार्टीनि गेजेराव सोरबाफोर गेदेर बाथ्रा बुङो आरो बिनि गेजेराव बर' हारिनि थाखाय खैफोदनि बाथ्रा बुङो अब्ला बेखौ जों रिप्लाइ खालामो आरो बेल' नङा जोङो फरायनाय लिरनायनि सायावबो जोङो संसार जानायनि सायावबो जों भिडिअ बानायो गोबां जों भिडिअ बानायबोगासिनो दं आरो बानायबोबायबो थागोन आं जोबथारनायाव बेखौनो बुंनो सानो कि आंनि सायाव र'स्ट भिडिअ बानायदों जाय मानसिफ्रा बिथांमोनखौ आं खेबसे बुङो कि थां मोजाङै फिनसे फारिलाइ नायफिन आरो बिनि गेजेराव आं बेखौ बुंनो सानो आंनि अनसुलि लोगोफोरखौ डोन्ट वरी टेनसन लानो नाङा बिथाङा बुंदों मा जानोखाय नोंथाङाथ' आंखौ मिथियो आं मा भिडिअ बानायो नङा होमबा स' नोंथांमोना दायो बुंदों कि आदा बिनि सायाव रिप्लाइ खालाम आं बिखौ जेबो बुंनो गोनांथि गैया मानो होनोब्ला अलरेडि नोंथांमोना आंखौ मिथिखायो कि आं मा भिडिअ बानायो मा भिडिअ बानाया आरो जेसेबांखिनि भिडिअ बानायदों बे बिएम सोदोब चेनेलावनो दङ थां नायहैफिन फारि जेसेबांखिनि भिडिअ बानायनाय 200थानिबो बारा भिडिअ दङ दिनै बेफोरबायदि भिडिअ बानायनानै जों बर' हारिनि थाखाय माखासे राव रायज्लायबोदों आरो बे रावफोरा बर' हारिनि थाखाय गोनांथिमोन आरो बिनिखायसो आङो बे बाथ्राखौ बाहायनाय जादों आरो थख' दानख' ससे मा बाथ्रायाव बुंनाय जादों मा कन्टेन्टआव बेबायदि बुंनाय जादों बेफोरखौ मोनथिहोआलासिनो र'स्ट भिडिअ बानायनाय बेफोरो बिराद मिस्टेक जेबो नङा नोंथांनि गोसोखौ सुफुंना ला बेफोरबायदि बुंनानै नों जुदि बिदिबायदि बुंदोंब्ला नोंनि गोसोआव एसेबाबो दुखु थागोन जानांगौ कि आं प्रकाश नार्जारीखौ बेफोरबायदि बुंदों नङा गारा बाट नोंनि गोसोआव जुदि मोजांब्ला नोंनाव एसेबाबो बेफोरबायदि फिलिंसआ फैगोन बिनि थाखायनोथ' नोंथाङा भिडिअखौबो डिलिट खालामदों जानांगौ नङा होमबा स' बुंनायखौ बुंबाय थानो हो लोगोफोर आं जेबो साना अके लोगोफोर थेंक इउ सो माच 80,000 साबस्क्राइबार जानायनि थाखाय दा 1 लाख साबस्क्राइबार जासिगोन दा आं बुंदों कि नोंथांमोना जुदि अनबाय थायोब्ला मदद होबाय थायोब्ला सानसे समाव जोङो गोबां गोजौसिम सहैगोन मिथिबायना जयैनो आरो बुंबावनो गोनां गोबां बाथ्रा दङ बेफोरो जास्ट बिगिनिंसो स्टार्टिंसो लोगोफोर गोबां दंबावो बेवहाय नोंथांमोननि मदद आरो नोंथांमोननि हेफाजाबनि बिराद गोनांथि जायखौ जोङो जयै खौसेथि जानानै सुफुंगोन जायखौ जोङो जयै खौसेथि जानानै जोङो रायजो खुंलांगोन स' आं मिनिनो ओंखारो लोगोफोर जाय मानसिफ्रा जे आंनि सायाव भिडिअ बानाय आंखौ एसेबां गेदेर बानायनो नाङा आं एसेबां गेदेर मानसि नङा आङो नोंसोरबायदि मानसि जाय नोंसोरबायदिनाव बुजिनो हानाय मेलेम दङ आं नोंसोरबायदिनो आरो आंनाव जा नलेज दङ आंनाव जा गियान दङ आं बेखौ एक्सप्लेन खालामनानै नोंथांमोननि सिगाङाव फोसावनानै देखायनानै होयो स' आं बेखौनो बुंनानै नोंथांमोननिसिम बिदाय लानो